हेलो फ्रेंड्स बरायबाय बडाइजो बेनिफो ऑफिशियल यूट्यूब चैनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा गभर्नमेंट डीएलएड नि नोंथांमोना एडमिशन लानो हासिगोन कोर्सनि थाखाय फैबाय ऑफिशियल नोटिस दा एंट्रेंस एग्जाम डेट गासैबो ओंखारजोबबाय रिजल्टबो ओंखारबाय डेटआ आसाम पुलिस रिलि पोस्टपोन जागोन नामा गोबां कमेन्ट्स कन्स्टेबल लेभेलाव एवीयूबी बेनिफ्राय कमान्डो बेटेलियनावहाय दा जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बिनि सिगां नोंथांमोना जायफ्रा बड'जो बेनिफो यूट्यूब चैनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनि लन स्किम साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थागोन दा जोङो फार्स्टआव थांगोन आसाम पुलिसनि माखासे आपडेटआव दा जोङो फार्स्टआव आसाम पुलिसनि एसएलपीआरबी अफिशियल साइटआव फैबाय दा बेयाव गोबां कमेन्ट्स खालामदों जे आदा आसाम पुलिस रिलिया पोस्टपोन जागोन नामा थ' गोबां कमेन्ट्स खालामदों दासिम अफिशियल नोटिसआ फैथ'वाखै पोस्टपोननि अके स' नोंथांमोना सिमा बुंदों 3 अक्ट'बराव रिलिज जागोन फिजिकेल टेस्टआ जागायगोन बेखायनो बयबो रेडि जाबाय था मानोना टाइमा बारा गोबाव गैला नोंथांमोना अक्ट'बर जानाय लोगो लोगो मोनसिगोन प्लास लास्ट उइकआव एमसीसी नांगोन बेनिफ्राय नभेम्बराव पन्चायत इलेक्शन जागोन बेखायनो बिथांमोना बे अक्ट'बर दानाव कमप्लिट खालामनो नागिरदों आसाम पुलिसखौ दा बेखायनो फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादो पोस्टपोन जानायनि चान्स गैया गोबां कमेन्ट्स खालामदों नोंथांमोननि रिलिज जाखासिगोन मानोना गासैबो रेडि जागासिनो दंखायो दा बे जाबाय नोंथांमोननि आसाम पुलिस एनएडीआरई आसाम पुलिसआ जोबनाय लोगो लोगो एडीआरई एग्जाम जागोन जेराव 15 सेप्टेम्बरनिफ्राय जागोन नालाय बेखायनो अक्ट'बराव आसाम पुलिसखौ कन्डाक्ट खालामथारगोन बिनिफ्राय फिजिकेल टेस्टआ जोबनाय लोगो लोगोनो एडीआरईआव नोंथांमोनाबो एग्जाम होनो हासिगोन बे जाबाय नोंथांमोननि आसाम पुलिसनि माखासे लेटेस्ट आपडेट दा जाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि डिलेट कर्स लानो सानदों दा बेयाव अफिशियल आपडेट फैबाय नोंथांमोना लिंकआबो एक्टिभ जाबाय रेजिस्टार खालामदो बेनिफ्राय एन्ट्रेन्स एग्जाम होदो आरो सिट मोननाय लोगो लोगो 2 इयार्स नोंथांमोना डिप्ल'मा लानो हागोन गभर्नमेन्टनि आन्डाराव आरो पास जानाय लोगो लोगो एडमिसन मोनगोन दा माखासे फिस थायो फिसआ बारा नङा नोंथांमोना मिनिमाम फिस होनांगौ आरो प्राइभेट बादि नङा आरो गोबां नोंथांमोना फेसिलिटिस मोनगोन नोंथांमोना थानायबो मोनो जुदि थानो गोसो दंबा हस्टेलावहाय नोंथांमोननि बाथ्रासै बियो दा जों माखासे अफिशियल डेटखौ नायनोसै जे बे एग्जामा माब्ला जागोन आरो बोरै जागोन जों दानिया बेखौ नायनोसै स' दानिया जोङो अनलाइन डेटखौ नायबाय दा अनलाइना जागासिनो दङ बेनिफ्राय लास्ट डेटआ 11 आगस्टसिम दङ बिनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनांगोन सेप्टेम्बर 1 निफ्राय आरो लोगोसे एग्जामा जागोन एन्ट्रेन्सआ बेनो जाबाय 8 सेप्टेम्बराव आरो रिजाल्ट मोनगोन 23 सेप्टेम्बराव बेनिफ्राय अक्ट'बराव एडमिसन जानानै नोंथांमोननि क्लासआ जागोन बे जाबाय गभर्नमेन्टनि डिलेट कर्स 2 इयार्स नोंथांमोना बेवहाय मोननो हादों अके स' बेनिफ्राय जों दानिया नायनोसै माखासे क्राइटेरियाखौ दानिया जों क्राइटेरिया नायोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे 2 इयार्स होननानै नाथाय सेमिस्टारा गासै 4 थायो 4 सेमिस्टार बेनिफ्राय 2 इयार्सआव कमप्लिट खालामनांगौ बे कर्सखौहाय आर्ट्स साइन्स कमार्स गासैबो हागोन नाथाय नोंथांमोननि फरायनाया हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन माने हायार सेकेन्डारिनि गासैबो डिटेल्सखौ नायगोन आरो अके स' बेखायनो पार्सेन्ट नांगोन दा पार्सेन्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोननिया 50% नांगौ गुबुन कास्टआ नाथाय जोंनि एसटि एससिआ बेवहाय मा अनलि 45%आव नोंथांमोना डिलेट कर्सखौहाय लानो हायो बेनिफ्राय बैसो दा बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 34 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ 2 बोसोर बारा मोनो अब्ला 36 इयार्ससिम बे पस्टआव एबा नोंथांमोना डिप्ल'माखौ लानो हागोन अके दायो जों बेखौ बुजिबाय बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन दा एग्जाम फिसआ 600 पेमेन्टखौ खालामथारनांगोन एसटिजों खोथा गैया दा एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन 100टा कुइसन थागोन माल्टिपल चइस टाइपनि नोंथांमोना वेबमार्कआव होनांगोन आरो एग्जाम सेन्टारा एडमिटआव थागोन नोंथांमोना जन वाइसआव होनांगोन बेनिफ्राय एन्ट्रेन्स पास जाबासो नोंथांमोना एडमिसनखौ लानो हागोन दा बेयाव मा साबजेक्ट फैगोन बेसेबां नाम्बारनि जागोन जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा जोङो नाम्बार होनाय लोगो लोगो जोंहा मा 100 मार्क्सनि मोनथिखाबाय बेनिफ्राय मा साबजेक्ट दङ जों बेखौबो नायगोन दा एग्जाम सेन्टारा बेबायदि दङ एबा नोंथांमोननि डिप्ल'मा जायनोखि लानो सानदों नोंथांमोननि कोचिं सेन्टारा बेबायदि दङ नोंथांमोना बेयाव होनायाव नोंथांमोना नायबानो जाबाय PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला दा बरपेटा होनाय लोगो लोगो 400 सिट दङ थिग बेबायदिनो दरं दं धेमाजि दङ क'क्राझार दङ नोंथांमोना जेराव गोसो बेयाव नोंथांमोना प्रिफारेन्सखौ होनो हागोन अके दा अल आसाम गासै सिटआ जाबाय 4050 सिट दङ दा बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगौनो बेनो जाबाय जेब्ला पास जागोन नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ HS लेभेलनिखौ लांजोबनांगोन एक्सट्रा होनोबा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना बेयाव लांनांगोन अके स' बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया डिटेल्स दा जाय नोंथांमोना HS पास जाबाय खालामबानो जाबाय नाथाय पार्सेन्टआ जोंनि एसटिआव 45 नांथारगोन होमबासो नोंथांमोना बे डिप्ल'माखौहाय लानो हायो दा बे जाबाय गभर्नमेन्टनि डिप्ल'मा बिनिफ्राय फिसफ्रा बारा नङा मिनिमाम फिस थायो एसे एनै थायो बेखौ नोंथांमोना पे खालामनांगौ जागोन
दा एग्जामनि सिलेबासखौ नायोब्ला सेक्सन 1 सेक्सन 2 दङ दा सेक्सन 1 होनोब्ला जोंहा माखासे थागोन नाथाय नोंथांमोना मिथिगौ जे 100 मार्क्सनि एग्जाम 2 आवार्स टाइम होनो मोनदों एमसिकिउ टाइमनि जागोन बेनिफ्राय एग्जामाव नेगेटिभ मार्किंबो दङ बेनो जाबाय 0.25 माने मोनब्रै दं जाबा 1 माइनास 1/4 बेयाव होनाय जादों दा सेक्सन 1 आव साबजेक्टआ दङ सिलेबासआ बेखौ स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोना 35 मार्क्सनि जागोन सेक्सन 1 आवहाय एन्ड सेक्सन 2 आव बेसेबां मार्क्सनि जागोन जों बेखौ नायगोन बेनिफ्राय सिलेबास दंखाजोबो बे सिलेबासखौ नोंथांमोना फरायनांगोन बे एग्जामाव कुइसन फैगोन नालाय बेखायनो जाय नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम होनो डिलेट कर्सखौ लानो नेगासिनो दङ एलपि स्कुल इउपि स्कुलाव मास्टार मावनोबा बेखौ कम्पालसरि नांथारगोन दा सेक्सन 2 आव नोंथांमोना 65 मार्क्सनि दङ बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हासिगोन दा बेनोमोन A to Z नोंथांमोना नैबे PDF फाइलखौ मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन